स्निजिगुथि भारत हादरनि उदांस्रि सान जों क'क्राझाराव फालिदों आरो बे उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों आङो जोंनि भारत हादरनि जोंनि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया महामहिम द्रौपदी मुर्मुजिनो आङो जोंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरदों। भारतनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरदों आरो लोगोसे आसामनि गभर्नर बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनोबो आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावदों। भारत हादरनि साफ्रोमबो नोगोरारि आसाम आरो बड'लेण्डनि साफ्रोमबो नोगोरारिनो आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावदों। बे समाव भारत उदांस्रियाव जाय जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोआ जिउ होलांबाय बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। माहारिनि बिफा महात्मा गान्धी जायनि मोन्थोरजों जायनि लामा दिन्थिनायजों अहिंसानि लामाजों भारत हादोरा उदांस्रि जाबाय, आङो बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। भारतनि मिलिटारि एयार फोर्स नेभि पेरामिलिटारि फर्सेस बयनिसिमबो आङो साबायखर बावदों। बिथांमोननि थाखायनो भारतनि साफ्रोमबो नोगोरारिया जोंनि आइजोफ्रा जोंनि गथ'फ्रा जोंनि गासैबो थाखोनि सुबुङा मोनसे रैखाथि गोनां अरायसम जिउ मोननो हादों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। बड'लेण्ड ओनसोलाव जोङो दिनै उदाङै संसार जानो हादों, रायजो जानो हादों जोंनि राव थुनलाइ हारिमु सिनायथिखौ लानानै। बिनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावदों। दिनै भारतनि मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथाङा भारत हादरखौ मोनसे जौगासार हादर दानो थाखाय बिकसित भारत मोनसे मिशन लादों। बेजों समानै समान आगान होनो थाखाय बड'लेण्डआवबो जोङो सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि, समाजखान्थि गासिबो हाबाफारिफोरखौ बेजों समानै आगान होफानो थाखाय जोङो प्रिपेरेसन खालामदों आरो देग्लाय बोसोराव जों गोबां गोदान गोदान मोजां मोजां हाबाफारि फोसावदों जायनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा लाब जागोन, लाइमोनफ्रा लाब जागोन, फरायसाफ्रा लाब जागोन, आबाद मावग्राफ्रा लाब जागोन आरो गासैबो हारि माहारिजों खौसेयै जोङो गोजोन थासारियाव आवगायलांनो थाखाय मोनसे मोजां थासारि दानो हागोन आरो बड'फानि सिमां बायदियै गेरेमसा हारि दानाय आरो जौगासार ओनसोल दानायाव जों जाफुंसार जानो हागोन।